हामबाय जोंनि मिडियायावनो गोबां चेनेलनि दिबर जरानि दिनै जों बिसेस खालि काञ्चनपुर आइएसनि बिसिङाव खालायजा आरो दुइटा आइएस संखा कायसा काय मेन गावनो तावको जोंनि काञ्चनपुरनि म काञ्चनपुराव और टीटीएडीसीनि टोटाल स्कुल दंमोन हिंखाय दुइटा वै 150 नागाता 115 बिसिङो कायसा काय एनरोलमेन्ट माने स्टुडेन्ट करिखा पुइला दिगिता सेमारबो आउन बगै 149 गताव साइमांखा आबोनि बिसिङो ताइ साइटया मोटामुटी कमगै स्टुडेन्ट फाइलिया गताबु 144 स्कुल गाहाम स्टुडेन्ट दङ टोटाल चिनियारो मोटामुटी स्कुल जों जेनाय नेमानि चिनि एनरोलमेन्ट बो हानिया स्टुडेन्ट नि गाहाम न गताबु नों जे सामानि आबो एकदम 100% कुबुइ जों तिनि अबनतैनो जोंरो कायसा मानलि मिटिं जत 144 स्कुलनि टीचार इंचार्ज नियाका हेड मास्टर नतुइ जोंरो तिनि मिटिं खालायमानि कारण अमो नंखा जे इ कयेक दिन धरिया जे राज्यनि कायसा पत्रिका दैनिक संबाद बारे वाय बरक साबुगै दंखा जे काञ्चनपुर एडीसी स्कुलनि जे अवस्था खूब शोचनीय को हामियाङै दंखा टीचारा स्कुलाव थांया टीचारा समय मतो स्कुल थांया थांमानि यागलो दातिनो टिभि फैयो रखनि आबनो सरजमिनि नायनाय बागैनो तिनि तथ्य नाना बागैनो এবং আবার তো 100 নাই মান মনে 100 মান আনে বলে না কে বনি বাগैनो तिनि सिङर तिनि मिटिं खालायया এবং अर कोनो सिंगल टीचार ओङै मानिया कारण आनि स्कुल दङ बुसो 144 आनि टीचार दङ 342 कारण आबो डिवाइड खायखाय गनै खरन दङ जेखाने एनरोलमेन्ट गोबां आरो हंगाय जों एनरोलमेन्ट गोबां एमन कयेकटा स्कुल दङ 153 निनो अमा हायके ताहने 125 आमा हायरा 139 112 आमति रके गोबां मातुम अल जागाव जों साका इमिडिएटली आबरनो जत्तनो तथ्य संग्रह खायनो बागै बो केन्द्र माने बो स्कुल जों खोनाका जे प्रक्सी बो दङ नोङे ओ प्रक्सीनो खूब कम फैसार वे उल्टा मास्टर नि उकलो खापनो तो नुबुनि खोना गाबनो जों साका उइदिन 15 days नि सिङाव अमा हाय जदि तंखांखाय अ टीचार नि बुमु जे टीचार थांया आबनो एकदम करा साजांनाय जों बावनो साइक्लां थाका एवं आबोनि बागै सिनियर आईएलईसी कमिटि दंमोनि आईएलईसी कमिटि दंनो जों दागि खालांखा एवं एसएमसी कमिटि नो जों दागि खा बो टीचार कोनो आरो खातिर तंनानै कइया शिक्षा बाय कोनो कम्प्रोमाइज करे हायजे शिक्षा सारा कोनो जाति कोनो माने बंश कुजुक सागा कासेमिया आ क्षेत्रेव जों ताबो कराखाय बंग साइक्लांखा जे बुसकांनि मासो बहायनो अमाय कयै रिव्यू मीटिं खायजांनाय गाय औ जों सागा जे तरक जों ताबो पाइलट प्रोजेक्ट खालायै जेखाने एकदम स्टूडेंट कम आबोनि स्टूडेंट क्रंसा जागा तुबुइनाय आरो टीचार गोबां खालायनाय माने आरो नि जे क्लास जेना काहाम खाय बंनो फुल क्लास जेना बर मानातै आबरो नबो जों सालायखा एवं ताबो गोबां मा हस्टेल जे आरो तंमोनि 4-5 टा हस्टेल तंमो चिनि आनंद तावने बनो आनंद बाजार बाय चिनि काञ्चनपुरनि आइएस नि आन्दाराव आ जागाराव जों हस्टेल बारि जाखा जेमन सातनालाव आगे 100 तंमोनि ताई 100 बारि जावका अबाके आनंद सागर दङ अबाके गो दङ गोबां मा दङ चिनि जे आबरनो जेखाने जे जागानि स्टूडेंट एनरोलमेन्ट कम आबरनो जों गार्जियन बा सावैना आ हस्टेल जेसकम तुनि फैसिनाय माने बरको क्वालिटी एजुकेशन माने नाय ब्लेना आबोनि बागैनो तिनि खूब और काहाम कायसा परिवेश और कायसा मीटिंग का चिन मीटिंग मानजा खायका ओ एलाकानि चिनि इएम बबो खूब जुक्तिकक साका अमति रंनो बसाका कोनो टीचार जेन के ताई अन्तत फाकिरियातै
फाइकिरि माने मा जाखांखाय जों बिनि बिरुद्धे जों डिपार्टमेंटाल जे एक्शन आना नमानि जोंहा एक्शन आना सुजाखक आरो ते कोनो कम्पाउन्ड স্যার যে তিনিও তো जे फाइयारनो जों बनो साका आइएस नो साका बनो कैसा नोटिस रेडि सुकस नोटिस ब कारणे बतिनि फाइमिया कारण जों एकदम पूरा लिस्ट नहीं दं प्रत्येकटी मीटिंग एवं प्रत्येकटी ताबो नेक्स्ट दं कैसेनि आइएस बाय डेपुटी पीयू नॉट दलाई उनको तीन बागे और जों कैसे पीयू खलाइजाका डेपुटी पीयू खलाइका उत्पल देवबर्मन बनो गारिनि व्यवस्था खारिके इटा निकालो वो पूरा एलाकाटा उगुरी नाय प्रति आईएएस ऑफिसर थांगे वो रजिस्टर नाय नाय वो जे बेसिक मिड डे मील जे फागिरि तंमानि सरायनि सामुनो बरक सराय तंमानि थिं मतो टाइम रिसाया माने रेगुलार सारियां तंमानि आबरनो तथ्य नाय बुमुं सुनो लिसर जों लोगो लोगो एक्शन नाय